गिबि गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिला सारखौ धन्यबाद होग्रोनांगोन जितु बिथाङा मोनसे इलेक्सन समाव खोथा होदोंमोन मुंख्लंफोरखौ जों सनमान होगोन आरो बेबायदियैनो दिनै जोङो मुंख्लं न'खरफोरनो माने 200 साब्रै परियालनो 5 लाख करै जोङो दिनै चेक राननाय हाबाफारि सोलिदों नंखायनो जोङो दिनै बे चेक राननाय हाबाफारियाव जोङो बाक्सा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो सनितपुर आरो नोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो धेमाजि आरो जोंहा गवालपारा विभिन्न जायगानिफ्राय दिनै बे परियालफ्रा दिनै चेकखौ लांनो थाखाय आरो नंखायनो दिनै आङो बुंगोन जे जाय दिनै शहीद परियाल दिनै बिथांमोनखौ आं दुखु फोरमायदों मानो जों हानायसिमबो खेबसेयावनो होनो हानांगौमोन मानोना जोङो दिनै सुक्तियाबो दंखायोमोन 5 लाख करि होनाय नंखायनो दिनै भारत सरकार आरो आसाम सरकार माने नैबे जोंहा सरकार जानायाथ' गासै 8 माल'सो जादों नङा होमबा बेनि गेजेराव जों प्रेसार होनानै गासै 10 कौटि जोंहा 20 लाख थाखा जों मोनबोदोंमोन बे 10 कौटि 20 लाख थाखाखौ जोङो गासै 204 जननो होदों नंखायनो दिनै जोङो मोनसे पेज वाइसआव जोंनि सरकारनि दिनाव हानायसिमबो जोङो होनो थाखाय सेस्था खालामगोन आरो नासेन बसुमतारी अपारेशन पार्टियाव थायोमोन बै समाव नासेन बसुमतारी एसेम्बलियाव थांनानै गोबां बाथ्रा बुंबाय थाखायोमोन जे बेनि बेलायाव दिनै नोंथाङा थार महरैनो दिनै नोंथांनि सरकार मोना मावनो हाफुंदों नंगौ जों दिनै सनमान होनांगोन जिथु सुक्ति जादों जों शहीद परियालफोरनि जायफोर शहीद जाबाय जायफोर मुंख्लं जाबाय बिथांमोननि थैनि बेसेनावसो दिनै जोङो बे बिटिसि बा जोंनि बे माने बिटिआरआ सुक्ति जादों नंखायनो जों बिथांखौ सनमान होनानै बे जोङो बयखौबो जों बुंगोन आरो सिगांबो बुंबाय थादों आरो दाबो बुंगोन आरो दाथ' पावाराव थाबाय नंखायनो जों बेखौ जोङो होजोबनो थाखाय जों सेस्था खालामगोन आरो जेसेबांसिम हायो मुंख्लं न'खरफोरनि थाखाय जिहेतु नोंथाङा बुंदोंमोन माने 300% साख्रिनि बेबस्था दोननाय जागोन होननानै माबायदि जादों नङा बेखौ जों एसि मिटिंआव अलरेडि डिसिसन लादों दिनै जिथु सोरजि जादों मुंख्लंफोरनि थाखाय दिनै जिथु सोरजि जादों नङा होमबा बिएससियानो जा बिटिसियानो जा आरो बिटिआरआनो जा मोनथाम जिथु सुक्ति जादों बर'फोरनि गेजेराव गासिबो मुंख्लंफोरनि थाखाय नंखायनो दिनै बिथांमोना सुप्रिम सेक्रेटारि जिथु खालायबाय बेखौ सनमान होनानै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिला रिसार्चनि दैदेननायाव जों एसि मिटिंआव डिसिसन लादों माने 3% मुंख्लं परियालनि थाखाय जोङो मोनसे जोंनि बिटिसिनि सिङाव जि साख्रि ओंखारो बेहाय जों होनो थाखाय अलरेडि बेखौ जों सिद्धान्त लादों आरो बेखौ मोगथाङाव मावफुंनो थाखाय अलरेडि जों थिग थाक खालामगासिनो दङ जायफोरा दिनै मुंख्लं अनसुंथाइ मोनबाय बिथांमोननिसिम मा साजेसन थागोन आङो बयखौबो खावलायगोन जाहाथे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जाहाथे न'खरफोरा मोजाङै सोलिथों आरो बिथांमोना जिथु सासे माने सुप्रिम सेक्रिफाइस खालायनायनि जाहाथे व्यक्ति नङा होमब्ला जाहाथे बे फैसाफोरखौ मोजां बेबहार खालायगोन जाहाथे बेखौ लानानै जों खोनानो मोनो मालाबा बे फैसाखौ लानानै सोरबा बिनि सायाव एसे भाग नागिरलाबायनायखौ जों खोनायो जाय व्यक्तिया मोननांगौ बे मोनथों आं बेखौनो खावलायगोन आरो आङो गहपुरनि फैनानै बिराद मोजां मोनदों दिनै बिटिसि एरियानि जे हाग्रामा महिलारि सार बेयो हारिनि थाखाय नांसोमनानै गावखौ जिउ बावनायफोरनि थाखाय दिनै बे अनसुंथाइखौ जोंनो मोननो हाबाय बिनिखायनो आं हाजासे जिउनि रंजानायजों हाग्रामा महिला सारखौ रोजा रोजा साबायखर आंनि गोसो सिंनिफ्राय बावनाय थाबाय नोंथांनि न'खरनि सोर थैदोंमोन आंनि न'खरनि आंनि बयनिख्रुइ देरसिन बिदा प्रकाश नार्जारि बबे आफादाव दङ बियो ओरैनो आफादावथ' नङामोन साइडआव जेनेबा बियो बड'लेण्ड मुभमेन्टआव NDFB जोंबो हेल्प खालायनायमोन फार्स्टआव एबसुजोंमोनबो बे फारसेथिंनिफ्राय स्टार्टिंनिफ्रायनो बेजोंबो बिथिंबो बे हेल्प खालायग्रामोन आरो बेयो फार्स्ट मुभमेन्ट आं बे इयार्सखौ गोसोआव गैला दे होमबा जों माबायावनोमोन जेब्ला NDFB स्टार्टिं जायो जों क्लास 6आवसो फरायदोंमोन बे समाव बे समाव जिहेतु नोंथाङा दिनै 5 लाखनि अनसुंथाइखौ मोनबाय मुंख्लंनि थाखाय आरो न'खरनि थाखाय मा मावनो नाजागोन नोंथाङा न'खरनि थाखाय दा जेरै बे हारिनि थाखाय जिउखौ बावसोमलांनानै जे बिदानि मुङै बे अनसुंथाइखौ जोङो मोननो हाबाय निस्सय आं बेखौ न'खरनि जौगानायनि थाखाय मोजां हाबायाव बे रांफोरखौ आङो बाहायगोन आरो न'खरखौ जौगाहोगोन जायफोरा मुंख्लं जादों माखासेया मोननो गोनां दंबोयो बिथांमोननि थाखाय मा बुंगोन नोंथाङा सरकारखौ मा खावलायहरगोन जायफ्रा दानो मोननो जे मुंख्लंफोर दंबावो आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय जेरै हाग्रामा महिलारि सारा जोंनो बे अनसुंथाइखौ होबाय बेबायदिनो बियो गावनि जेसेबां हानाय गोहो बोलोजों बे नांथाबनानै मोननो गोनां बाखि
बेक्तिफोरनोबो बियो जेन बे राहा आरो लामाखौ अनसुंथाइखौ होयो बेखौनो आङो चिफ सारखौ खावलायनाय थाबाय। बे समाव दिनै नोंथाङा जे 5 लाख मोनबाय बे 5 लाखखौ गोसोखांनो थाखाय न'फोर लुयोबा माबाफोर लुयोबा नोंथांनि थाखाय माबाफोर मोनसे मुसुखा बा गोसोखांदों नामा नोंथाङा माबाफोर मावनो सानदों नामा? बे आदानि थाखायथ' जोङो बे मुंख्लंनि थाखाय जोङो बे थम मार्टियासखौ बानायनांगौमोन न'खराव जों अबस्था गैयिनि थाखाय जों जिबायदि बानायनांगौ बिदि बानायनो हायाखै। दानो बे मेम'रियेलनि थाखाय जेन जों बेखौ नुयोब्ला जोंनो बे हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावनानै बे अनसुंथाइखौ मोननो हानाय जेन जों अरायबो बेखौ नुयोबा गोसोखांनो हायो बे माबाखौ मार्टियासनि थमखौ आं बानायनो सानदों।